हेलौ लोगोफोर, नै जोंहानाव आलासि फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलाय, अब्लानो आलासिफोरा आंनि मा जायो मोजाङै मिथिलांगोन। दा फैनानै नै बिथांमोना साहा था लोंबाय, माने बिराद गोजोननाय मोन्दों आरोना बिथांमोनखौ आं जोंहानाव लाबोनो हानानै। बे जाबाय आंनि लोगोनि फिसाला, बे जाबाय जोंहानि फिसाजो। बेखौथ' सिनायखायो, सानैजों जि गेलेखाबाय लोगो मोनजेननायनिफ्रायनो। जोंहा बेदर संगासिनो बइल। बेदर संबाय थादो, बयल खालामग्रोना लादो, ओमफ्राय बुद दालि एसे आरो दालि एसे होनानै दालि ओंख्रि संनोसै। मिक्स दालि लाय। मिक्स दालिखौ संमारनोसै र'। बेयो मा संदों? ओंखाम। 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 ना दङ आरो संथ'वाखैनो, दा संबाय थानोसै। नाखौ जालांजोब्बाय, जोंबो बिदिनो हाबा जाजोब्बाय, दा सासेल' नांना दङसै बिथाङा। नै सासेल'सो। बिथांखौबो खालि पस्ट, सोरबाफोर नांगौबा थाबनो खोन्थाहरदो, कमेन्टआव खोन्थाहरबानो जागोन। थाबनो जरा खालामना थानोसै जोङो। दायो आङो नै ओंखाम संबाय थादों, ओमफ्राय आंनि लोगोआ माने भिडिअ खालामदों आरो बेबो फेसबुकाव बिदिनो सम सम भिडिअ सिडिअ एगारो। ओमफ्राय नै जोंना जानाय लोंनाया जाबायनो रेडि, हरनि ओंखाम। नै सिगां गोदो कलेजाव फरायनायाव लोगो मोनदै लोगोफोर। दा दिनै जोङो गोबावनि उनाव खनसे लोगो हमलायफिनबाय आरोना लोगोफोर। दा जानाय लोंनाय सोलिगासिनो दोङो दासिम फिसाफोरा। आं गियोलै नोंसोरनि बाबाखौ। नोंसोरनि बाबानि पिस्टल थायोना, सिलाय थायोना। होमबा जोङो बाबानि उन उन थांफा होमबा। गावनाबो आंखौ। जोङो बाबाया गावथारगोन र'। आंखौ। जोङो बाबाया गावथारगोन आंलाय। आंखौ गावगोन। नङा, टाइगारफोरखौ गावनो। सोरखौ? टाइगारफोरा। औ, टाइगारफोरखौ गावगोन दे जादो। माने जादो। बेयो थिगुल'। थैगोर' आंखौ गावबालाय सोरबा आं थैगोन ना थैया? नोंखौ गावदोंमोन दाखालि पुलिसा टाइनिया। गावदोंमोन? ओमफ्रायलाय सोर बासायखो? ओमफ्राय पुलिसखौ पुलिस आरो जोंनि बाबाखौ लांनांगोन दोनदो। नंगौ? माथो आंलाय खोनादियालै। खोनादों नोङो। पुलिसा। नै फिसाजो फिसालाफोरा ओरैबायदि गेलेखाबाय सानैजों, हरबाबो माने गेलेनायानो अहाला। सानैबो ओंखाम जाखांनानै जि गेलेलायबाय। नै माबा डक्टर जानानै बिजि थुलायलायनानै सानैजों जों माने इसोरखौ भिडिअ खालामखुमाबाय थादों आरोना लोगोफोर। मा दौदोलै नानिनो? नानिया ओंखाम जानो लुबैदों। नोङो बिमा जागोन, नोङो आं पापा, नोङो जोंहानिनो मोननो आंगे दा फानो आगै। देला देला लानोसै नाङा। आगैया इनिफ्राय ओंखारो मालाय, उजियो मालाय। ए। उजियो बिजि थुयो मालाय ना, बिजि थुयो बिस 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 बिस। ओंखारबाय दे बिबिया बिरा ओंखार मालाय, ओंखार बिबिया दे, जोंहानिनोखा नोङो, माथो जोंहानिनोखा दिना अ जोंहानिनोखा, नोंबो जोंहानिनोखा हाब। फाग्लायखौ मिथिदों मिथियाखै? जोंहानिनोखायो। लोगोफोर, नै सानैजों माने हर थौलायबाय, 11था जालायलांबाय, थेवबो माने लोगोखौनो गारलायला। बिमाफोराबो बेयावनो उन्दुफानांगोन, गावसोर सानैजोंबो लोगोखौनो गारलायला आरोना लोगोफोर।